लोगोफोर फिल्मखौथ' जों बयबो नायखायो नाथाय नोंथाङा मालाबा सानफेरबायना बे फिल्मा माब्रै रां खामायो फिल्मखौथ' सिनेमा हलाव दिन्थिनाय जायो अब्ला बिनि प्रडिउसारा बिनि रांखौ माब्रै मोनो मा खालि बिसोर टिकेट फाननानैल' रां खामायो नामा साप'ज आं हमबाय मोनसे हिन्दी फिल्म दंगल नोंथाङा बेखौ थारैनो नुबाय जानांगौ बेनि प्रडिउसारा सोर आमिर खानानो आरो गावनि बिसि किरण राव आरो गावनो एक्टरनो हरनो गोनां राङा गावनो जानायखाय बेयाव राङा एसे थालांलायबाय आरो गावनावनो बे फिल्मखौ बानायनायाव खरसा थांदोंमोन 70 क्र'र जोंनि इन्डियायाव बे फिल्मखौ दिन्थिनानै 580 क्र'र खामायदो आरो गुबुन गुबुन हादरफोर जेरै चाइना जापान पाकिस्तान USA बायदि बायदि गुबुन गुबुन हादराव गुबुन गुबुन रावाव ट्रेन्सलेट खालामना गासै जोंनि हादरनि आरो गुबुन हादरनिजों रांखौ ज' खालामना गासै 2200 क्र'र रां खामायदो वाव 70 क्र'रनिफ्राय 2200 क्र'रसिम सोलायबाय राङा वाव अब्ला फिल्म बानायनानै बेसेबां बुरजा रां मुलाम्फा आरजिनो हायो दिनैनि बे भिडिअ'आव जों बैफोर इन्टारेस्टिं टपिकनि सायाव बाथ्रा सावरायगोन जोंनि इन्डियायाव जायफोर फिल्म इन्डास्ट्रिफोर दङ बेफोर बिजनेस मडेला माब्रै बे फिल्मखौ बानायनायाव मोनबेसे रोखोमनि बाहागोफोर दङ बेयाव मोनब्रै रोखोमनि बाहागोफोर दङ एबा जेब्ला मोनसे फिल्म बानायो अब्ला बेखौ गिबियाव मोनब्रै बाहागोआव बोखावग्रोनाय जायो डेभेलपमेन्ट प्रि प्रडाक्शन प्रडाक्शन आरो पोस्ट प्रडाक्शन डेभेलपमेन्ट स्टेजाव जोंहा गोग्लैयो स्क्रिप्ट राइटिं जायनिखि फिल्म बानायनायनि सबसे गिबियावनो जाग्रोयो फिल्मनि स्टोरी डायलग बेफोर गासैबो डेभेलपमेन्ट स्टेजाव गोग्लैयो नैथियाव बेनि उनाव फैयो प्रि प्रडाक्शन स्टेज बे बाहागोआव फिल्मनि लकेशन एबा बबे बबे जायगायाव शुटिं खालामनांगोन एक्टर एक्ट्रेसा सोर सोरखौ लागोन आरो मोनसे फिल्म बानायनायनि जा टीम बानायो बेफोर गासैनिबो बेयाव बेफोरनि प्लेन एबा थांखिफोरखौ लानाय जायो बेनि उनाव फैयो प्रडाक्शन स्टेज बेयाव फिल्मनि शुटिंआ रियेलाव जानानै फैयो एबा बेयाव बानायहैनाय जायो जेरैबायदि थांखि लानाय जादोंमोन बेबायदि खालामनाय जायो फिल्म मोनसे बानायनायाव जागायनायनिफ्राय जोबजासिम जा खालामनाय जायो बेफोर गासैबो प्रडाक्शन स्टेजावनो गोग्लैयो दा दङ लास्ट स्टेज पोस्ट प्रडाक्शन आगोलावदि फिल्मनि जा शुट लादोंमोन बैफोरनि एडिटिं भिजुअल इफेक्ट साउन्ड डिजाइन आरो मिउजिक बायदि बायदिफोरनि खामानि मावनाय जायो बेबायदिनो बेयाव मोनब्रै स्टेजआ कमप्लिट जाखांनायनि उनाव बे फिल्मा आबुङै जानानै फैयो आरो बेयाव जाखिना खरस थाङो जेरै आर्टिस्ट टेकनिशियान आरो जायफोर फिल्मजों सोमोन्दो थानाय खरसाफोर बेफोर गासैखौबो प्रडिउसारानो खरसा खालामजोबो प्रडिउसारासो बेबायदिनो गोबां रांखौ खरसा खालामो नाथाय बियो माबायदि रांखौ मोनफिनो बेफोर गासैबो मडेल साप्लाइ चेनआव जानानै फैयो बेबो मोननै बाहागोफोर दङ फार्स्ट केसाव जानानै फैयो खायसे खायसे गावनो प्रडिउसार गावनो डिस्ट्रिबिउटरबो जायो जेरैबायदि यासराज धर्मा इरस नाव बायदि बायदि एबा गाव आबाद मावनायनि फिथाइखौ गावनो बेफारि बायदि जानानैबो गावनो फानखायो गुबुन बेफारिनो हरालासे बेबायदिनो बियो मुलाम्फा आरजियो आरो सेकेन्ड केसाव जानानै फैयो जाय प्रडिउसारमोन बियो फिल्मखौ डिस्ट्रिबिउटरनो थोंजोङै फानो हमबाय सासे आबादारिया गावनि फसलखौ गुबुन बेफारिनो थोंजोङै फानो उनाव बेफारिया लाब जायो लस जायो बिनि बाथ्रा फिल्मा जुदि फ्लप थाङो एबा लस जायोबाबो डिस्ट्रिबिउटरा एबा बेफारिया बे फिल्मनि बिगोमा प्रडिउसारनो एबा बिगोमानो होनो गोनां रांखौ होखाथारनांगोन थोंजोङै जों बुजिबायदि फिल्मनि रां खामायनाया गिबियाव मोननै रोखोमनि मोनसेया जाबाय गाव बानायनानै गावनो फिल्मखौ फानथिंखायो आरो गुबुन मोनसेया जाबाय गाव बानायनानै उनाव खरसाफोरखौ दाजाबजोबना आरो गाव एसे लाब जानानै गुबुननो एबा डिस्ट्रिबिउटरनो थोंजोङै फानो बिदिब्ला जों दा सावरायगोन डिस्ट्रिबिउटरा फिल्मखौ फानथिंनानै माबोरै रां खामायो गुबै खेलाया दासो जादो बेखायनो नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो डिस्ट्रिबिउटरा मार्केटिं आरो प्रमोशननिफ्राय गोबां रां खामायनो हायो फिल्मखौ रिलिज होखांनायनि उनाव डिस्ट्रिबिउटरा सेटेलाइट आरो मिउजिक लाइटआव सेल खालामो जेरै टिभि चेनेलफोराव ट्रेलार बबेबा मिउजिक भिडिअ डायलगफोरखौ होग्रोयो आरो खायसे खायसे गान एबा मेथाइखौ कलार टन रेडिअ बायदिफोराव होग्रोयो टिभि चेनेल रेडिअ चेनेल बायदि बायदि बेफोरो भिडिअ आरो मिउजिकखौ डिस्ट्रिबिउटरनिफ्राय बायनानैसो गावनि चेनेलाव होनो हायो बेबायदिनो सिनेमा हलाव दिन्थिनायनि सिगांनो बेबायदि रां खामायग्रोयो बेनि उनाव फैयो गुबै खामानि फिल्मखौ सिनेमा हलाव रिलिज खालामनाय बेनि थाखाय डिस्ट्रिबिउटरा गावनि आन्डारनि खामानि मावग्रा साब डिस्ट्रिबिउटरनो फिल्मखौ हादरनि गुबुन गुबुन जायगायाव फानहरो एबा हरो आरो साब डिस्ट्रिबिउटरा गावनि एरियानि जा सिनेमा हल दं बैफोराव बियो अफलाइन आरो अनलाइनाव फिल्मखौ फानो एबा हरो जेब्ला फिल्मा रिलिज होयो अब्ला फिल्मा जेरै टिकेट फाननानै रां खामायो बेखौनो बुङो ग्रस इनकाम उनाव बिनिनो जीएसटी दाननानै नेट इनकामाव जाखिना रां बासियो बेखौनो डिस्ट्रिबिउटरा मोनो डिस्ट्रिबिउटर आरो सिनेमा हलनि ओनार एबा बिगोमाजो टिकेट फाननानै मोननाय रांखौ माबायदि सानैदो रानलायो सिंगल स्क्रिनाव बिदि जायो 25:75 25 रुजुथाय 25 साप'ज हमबाय
फिल्मखौ गंसे सिनेमा हलाव खेबसे दिन्थिगासेयाव 1 लाखनि टिकेट नांजोबबाय अब्ला सिनेमा हलनि बिगोमाया 25,000खौ लानानै डिस्ट्रिबिउटरनो 75 रांखौ हरनांगोन बेनि गेजेरावनो आरो GST लागोन नाथाय माल्टिप्लेक्सआव गुबुन गुबुन जायो फिल्म रिलिज होनायनि डेटनिफ्राय जागायनानै गिबि सप्तायाव सिनेमा हलनि बिगोमा आरो डिस्ट्रिबिउटरजों 50-50 जागोन राङा आरो सेकेन्ड सप्तानिफ्राय 60/40 जागोन आरो थार्ड सप्तानिफ्राय 70/30 रांखौ लानाय जायो बेनि उनाव जेसेबां दिनालासे दिन्थियो बिदिनो 70/30 बै थार्ड सप्तानि बायदिनो जाबाय थायो एबा गिबि सप्तायाव 1 crore खामायब्ला 50-50 एबा गिबि सप्तायाव 1 crore खामायब्ला 50 लाख रांगोन आरो उनाव बिदिनो सप्ता बारे सप्ता गुबुन गुबुन रुजुथाय हिसाबै रांखौ रानलायना लाबाय थानाय जायो सापस हमबाय सिनेमा हला फिल्मनि टिकेटखौनो फाननो हाथारासै एबा मानसिफोरा बे फिल्मखौ नायथारासै अब्ला सिनेमा हला रां खामायनो हाया जायो आरो अब्ला डिस्ट्रिबिउटरा लस जायो आरो फिल्मा फ्लप जानानै थाङो बेफोर गासैखौबो थोंजोङै बुजिनो थाखाय आं मोनसे एग्जाम्पल लाना बुंनि सापस सासे प्रडिउसारा मोनसे 20 crore फिल्म बानायनानै 40 crore फानबाय डिस्ट्रिबिउटरनो आरो उनाव डिस्ट्रिबिउटरा गाव एक्सट्रा 10 crore खरसा खालामनांगौ जाबाय अब्ला गासै 40 + 10 50 crore डिस्ट्रिबिउटरा खरसा थांबाय नाथाय उनाव डिस्ट्रिबिउटरा जाखिना मुलाम्फा आरजिनो हायो बियो गाव हारसिंनो मोनजोबखागोन बेखायनो गोबाङानो गावनो प्रडिउसार गावनो डिस्ट्रिबिउटरबो जायो नाथाय माब्लाबा फिल्मा फ्लप थाङोबा एबा रावबो नायथाराबा अब्ला लस जायो जुदि 20 crore खरसा खालामना 40 crore डिस्ट्रिबिउटरनो फाननाय मोनब्ला 20 crore डाइरेक्ट लाब मोनजाखागौमोन उनाव लस जाबाबो बियो डिस्ट्रिबिउटरनिसो लस जागौमोन थिग बेबायदिनो जोङो फिल्म बानायनानै गोबां रां खामायनो हायो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांसिम थेंक्स फर वाचिं